Hello friends, बरायबाय Bodo info official YouTube channel दा आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा फाइनाली ADRE नि थाखाय माखासे सोलायनाय लाबोदों, माखासे गाइडलाइन्सआ दा बेनो जाबाय नोंथांमोना रां होयोब्ला गाव-गावनि OMR शीटखौ नायनो हागोन, चेक खालामनो हागोन, बे थांबाय। एन्ड बेनिफ्राय एग्जाम हलाव नोंथांमोना जुथा गाननो मोनला नामा, माबादि गानलांमारनांगोन, ड्रेसआ माबादि खान्दा गाननांगोन, बेनि सायाव माखासे गाइडलाइन्स फैदों आरो आनजादनि OMR शीटखौ नोंथांमोना बोरै मोनगोन एबा नोंथांमोना माबादि सिस्टेमाव कुइसन एन्सारखौ मोनगोन बेनि सायाव कभार खालामगोन आरो। दा जायफ्रा गोनो गोथो जादों नोंथांमोना गासिबो क्लियार जागोन। दा जायफ्रा बड' info YouTube चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला। बेनिफ्राय सेकेन्ड चेनेल दङ, नोंथांमोना बेयावबो एडिशनेल भिडिअ मोनगोन, साबस्क्राइब खालामना लादो। डिसप्लेआव नुगासिनो दङ, गासैबो डिटेल्सआ बेयावबो नोंथांमोना लासै मोनबाय थागोन। दा जों अफिसियेल साइडआव फैबाय आरो बेयाव फैनाय लोगो एडमिटआ होगासिनो दङ नोंथांमोननि ग्रेड 3 बेनिफ्राय ड्राइभार लेभेलाव नोंथांमोना डाउनलड खालामना लादो बेनिफ्रायनो। आरो ग्रेड 4 आ 27 अक्ट'बरावसो एग्जाम जागोनखाय एसे टाइम दङ, नोंथांमोना बे एग्जाम जोबनाय लोगोसो मोनगोन आरो। दा जों अफिसियेल नटिसखौ नायनोसै बेयाव। दा अफिसियेल नटिस फैदों, गोबांथार सोलायनाय फैदों नैबे ADRE ग्रेड 3 ड्राइभार एग्जामखौ लानानै। बेखायनो अफिसियेल नटिसखौ जों बेयाव नायोबा बेबायदि फैगोन आरो बेयाव गोबांथार माखासे गाइडलाइन्स लिरदों। दा बेखौ जों गासैबो फरायजोबला, मानोना गोबाव टाइम लागोन। डाइरेक्ट बुंसै, बेनो जाबाय एग्जामा जोंहा 29 सेप्तेम्बर, नोंथांमोननिया नेक्स्ट सानडेआव जागोन नालाय। बेयाव माखासे गोबांथार गाइडलाइन्स एन्ड इन्सट्राक्सन्स होदों जे नोंथांमोना बेखौ जाहाथे नायो। जेब्ला नोंथांमोना एग्जामाव थांगोन अब्ला एग्जाम जानाय सिगां OMR शीटखौ नोंथांमोना चेक खालाम, बे जाहाथे गासैबो अके दंना गैया, जेरै नोंनि प्रिन्टेड रल नाम्बार, नोंनि फट' बेयाव थाखायो। स' बेखौ चेक खालामबानो जाबाय आरो जुदि गैयाबा नोंथांमोना इनफर्म खालामनो हागोन इनभिजिलेटरनाव, अके, बेखौ जों मिथिबाय। देन बेनिफ्राय नोंथांमोना एग्जाम लकेसन, एग्जाम सेन्टारनि लकेसनखौ जाहाथे मोजाङै नायनानै भेरिफाइ खालामो आरो एग्जामाव नोंथांमोना एग्जाम जानायनि सिगां 1.5 घन्टा सिगां नोंथांमोना एग्जामाव सहैनांगोन होनना बुंदों। बेखौ जाहाथे नोंथांमोना नायो, मानोना गोबांथार माखासे फर्मेलिटिस चेकिं थायो नालाय, बेखौ खालामगोन नालाय, बेखायनो टाइम लायो आरो। स' बेखौ नोंथांमोना जाहाथे एडभान्स सहैयो। स' दानिया जेब्ला एग्जाम हलाव सहैगोन अब्ला नोंथांमोननि एग्जामनि एडमिटआ बेखौ कम्पालसरि नांथारगोन, प्लास बेजों लोगोसे ID प्रुफ नांगोन। आरो बे आइडिया जाबाय आधार कार्ड जा, भटार कार्ड जा, पेन कार्ड जा, ड्राइभिं लाइसेन्स जा, गासैबो सोलिगोन। जायखिजाया मोनसे नोंथांमोना श' खालामनांगोन, अब्लानो एक्सेप्ट जागोन। नङाबा एबारो मोनाबो जानो हागौ एन्ट्रि, थ' बेखायनो जाहाथे लांफाथारो। आरो बेयाव गोबांथार चेकिं जायो नालाय, बेखायनो कम्फर्टेबलनि थाखाय ओरैबायदि खालामदों एबारो नोंथांमोना जुथानि जायगायाव सेन्देल गाननो होदों, अके, सेन्देलखौ गानलांदो, जुथा गाननांला, गाननो मोनला। बेनिफ्राय आखाइ खान्दा ड्रेस नोंथांमोनखौ गाननो होदों, मानोना आखाइ गोलाव गानोबा गोबांथार चेकिं खालामो नालाय आरो लोगोसे गोबांथार प्रब्लेमबो जायो। बेखायनो नोंथांमोना हाफ ड्रेस गानबानो जाबाय, अके, बेखौ नोंथांमोना मिन्थिखासिगोन जे जिखुनु जाया हौवाफ्राबो हिन्जावफ्राबो आखाइ खान्दा ड्रेस गानबानो जाबाय, जाहाथे कम्फर्टेबल जायो एग्जामावबो। थ' बे थांबाय। स' बेनिफ्राय माखासे आइटेम्सआ जाबाय नोंथांमोना एडमिट लांफानो मोनगोन। स' एडमिटजों लोगोसे फट' लांफानो मोनगोन, नोंथांमोननिया डट पेन लांफानो मोनगोन, बेखौ मिन्थिखायो। नाथाय मोनसे बाथ्रा, दै बथल नोंथांमोना एबार लांफानो मोनगोन, नाथाय बे दै बथला लेभेला स्टाबि जानांगोन, लांदां जानांगोन आरो, अके। स' दानिया लास्टआव कुइसन बुकलेटआ बेखौ लाबोनो मोनगोन, नाथाय OMR शीटखौ लाबोनो मोननाय नङा, बिथांमोना लाखिखागोन नालाय। दा बेखायनो जेब्ला एग्जामा जोबगोन अब्ला 5 मिनिट्स नोंथांमोनखौ लाखिगोन, माखासे फर्मेलिटिसनि थाखाय, चेकिं खालामगोन नालाय, जे कालेक्ट खालामगोन नालाय OMR शीटखौहाय, एन्ड भेरिफाइ खालामगोन। नाथाय कुइसन बुकलेटआ बेखौ नोंथांमोना एबारो आनजाद जोबनाय लोगोनो लाबोनो हासिगोन आरो। ग्रेड 3 जा, बेनिफ्राय ग्रेड 4 जा, नोंथांमोना एबारो मोनबोसिगोन कुइसनखौहाय, आरो कुइसन मोनबोनाय लोगो नोंथांमोना एन्सार किस नायनानै लानो हासिगोन। बेनिफ्राय मोनसे बाथ्रा, दाखालि HS लेभेलाव जायफ्रा एग्जाम होदोंमोन 15 सेप्तेम्बर खालि, बेयाव नोंथांमोना OMR शीट सफ्ट कपि नायनो हागोन आरो डाउनलड खालामनानै जुदि गोसो दङबा, नाथाय पेमेन्ट खालामनांगोन। आरो बे जाबाय 27 सेप्तेम्बरनिफ्राय जागायसिगोन, 11:30निफ्राय 15 अक्ट'बरनि गेजेराव नोंथांमोना 50 पेमेन्ट दाननानै एबा 50 रुपिस पेमेन्ट दाननानै नोंथांमोना बेखौहाय नायनो हागोन आरो गोसो दङबा एन्सार किस बेबादि नुसिगोन। सफ्ट कपिखौ नोंथांमोना मोनगोन आरो OMR शीटखौहाय। गोसो दङबासो नायबानो जाबाय, नङाबा ओरैनो नोंथांमोना रांखौ होआबाबो जेबो नङा, बे नोंथांनि सायाव थाबाय, नाया। नाथाय नायोबा एप्लिकेसन ID पासवर्ड होननानै लगइन खालामनानैसो नोंथांमोना नायनांगोन आरो पेमेन्टखौ दानांगोन आरो। पेमेन्ट दाननाय लोगो नोंनाव मेसेज फैगोन आरो बे मेसेजआ जुदि भेरिफाइ जानाय मेसेज फैयोबा नोंथांमोना सफ्ट कपिखौ डाउनलड खालामनानै नायनो हागोन आरो। दा बेनोमोन, गोबांथार माखासे सेन्स जादों, आसा खालामो बुजिबाय। नोंथांमोना जाहाथे एग्जामखौ नेक्स्ट लेभेलाव मोजांनिफ्राय मोजां होना फैयो।